दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनै जोङो खौरांगिरि मेल लादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय सप्ता खनसे सिगां 2025 मायथाइनि जि गुणोत्सव बिनि रिजाल्टखौ फोसावदों आरो जानुवारि आरो फेब्रुवारि दानाव खुंनाय जि गुणोत्सव दङ लवार प्राइमारि आपार प्राइमारि हाई स्कुलनि थाखाय बिनि जि रिजाल्ट बिनि जि पारफरमेन्सनि जि सीट जेब्ला बिखौ घोषणा खालामबाय बिटिआरनि मोनब्रै जिल्ला 6 शेड्यूल एरिया कार्बि आंलंनि मोननै 6 शेड्यूलनि जिल्ला आरो डिमा हासाव बयनिख्रुइबो गाहायसिनाव वर्स्ट मोनसे पारफरमेन्स जोङो नुनो मोनबाय आरो दिनै बिटिआरनि उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां आरो क'क्राझार 28, 29, 30, 31 सिरियल नम्बर कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलंआ 32 आरो 33 डिमा हासावआ 26 सिरियल नम्बराव दङ। दा बे जि थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिहेतु गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै गोलाव सम हाबा मावबाय थादों आरो बे हाबा मावनाय समाव जिफोर चेलेन्जेस जिफोर जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों जिफोर जेंना इश्यूज एन्ड प्रब्लेम्सफोरखौ जोङो सरकारखौ बुंबाय थादोंमोन बे जेंनाफोरखौ समाधान खालामैनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बर' मिडियामजों लोगोसे असमिया मिडियाम जि मिडियामानो जाया मानो बे 6 शेड्यूल एरियानि लवेस्ट माने आरो वर्स्ट पारफरमेन्सखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो सरकारखौ खावलायदों सरकारखौ दाबि होदों आरो जों बुंबोबाय थादोंमोन जे उदालगुरि जिल्लायाव पार्मानेन्ट दिनै इन्सपेक्टर अफ स्कुल गैया बेयाव डिअ गैया बाक्सा जिल्लायाव इन्सपेक्टर अफ स्कुल आरो डिअ पार्मानेन्ट दिनै गैया क'क्राझार जिल्लायाव आइएस आरो डिअ दिनै पार्मानेन्टलि गैया गुबुन गुबुन एडिसिफोरखौ दायित्व होनानै दोनदों चिरां जिल्लायाव दङ किन्तु बिथाङाबो बिराद गोजाम जाबाय। दा मोनसे पजिटिव आरो डायनेमिक मोनसे इनिशिएटिभआवसो मोनसे डिपार्टमेन्ट आरो मोनसे अफिसियेल खामानिफ्रा सोलियो। दा बेखायनो जे बे लेक अफ माने अफिसार्स आरो बे अफिसारखौ एपइन्टमेन्ट होनायाव आसाम सरकारा फेलार जादों। बिटिआर सरकार आसाम सरकार जिहेतु बे एके डिपार्टमेन्टखौ जइन्टलि नायनाय जायो। दा बे नायनायनि बेलायाव जेरैबायदि अफिसारनि एपइन्टमेन्टखौ खालामनांगौमोन सोलोंथाइ मन्थ्रिखौ जों बारम्बार दाबि खालामदों गिबि मन्थ्रिखौ जों खावलायबोदों किन्तु दिनैसिमबो पार्मानेन्ट अफिसार बेयाव एपइन्टमेन्ट होनाय जायाखै। बेनो बिनि देरसिन मोनसे लुप हल्स होननानै जों बुंनो नागिरो। टेट एपइन्टमेन्ट आसाम सरकारा खालामदों बिटिआर सरकाराबो खालामदों किन्तु साफिसियेन्ट जायाखै। दिनैबो सिंगल टिचार दङ जिर' टिचारनि नाम्बारा गैया जाबाय गोबां जोङो दाबि होयै होयै जिर' टिचारा गैया जाबाय किन्तु सिंगल टिचार मोनबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम लवार प्राइमारियाव साबजेक्टआबो बेयाव मोनब्रै मोनबा दङ। दा सासे टिचारा सरकारि ट्रेनिंआव थांगोन एसएसए नि ट्रेनिंआव हाई स्कुलाव समग्र शिक्षानि बा नों आरएमएसए नि ट्रेनिंआव सरकारि खामानियाव थांगोन ना बियो क्लासाव बेस्थ थागोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि कुइसन। दा बेखायनो टेट एपइन्टमेन्ट टाइमलि जानांगौ जों दाबि होबाय थादों। सिंगल टिचारखौ जोङो डाबल ट्रिपल टिचार खालामनांगौ आरो गोबां हाजार हाजार पस्टआ दिनैबो भेकेन्ट जानानै दङ। आसाम सरकारा टाइम मथे एसआइउ एप्रुभेल हरा बे खोथाफोरखौ लानानै काउन्सिल आरो स्टेटनि गेजेराव नारा-नाथा सोलिबाय थायो। दा जोंनो नांगौ टिचार एपइन्टमेन्ट सिंगल टिचारनि जायगायाव डाबल टिचार आरो बिनि गेजेरजों स्कुलनि एनभायरनमेन्ट टिचिं लार्निं बेबस्थाखौ थिक खालामनांगौ। दा बेयाव साइन्स टिचार आरो मेथ्स टिचारा दिनै भेकेन्ट जानानै दङ। गोबां जायगायाव साइन्स आरो मेथ्स टिचार गैया गोबां जायगायाव ग्रेजुवेट टिचारा खालि मोनसे हायार सेकेन्डारियाव 12टा 15टा 13टा गाहाम पोस्ट पिजिटि आरो ग्रेजुवेट टिचारा पस्टआ खालि जानानै दङ। बे जोंनि थाखाय जथेस्थ मोनसे चेलेन्जिं आरो टाफ सिचुएसन। एकाडेमिक एनभायरनमेन्टआ बोरै बिल्डआप जागोन बा एजुकेशन सिस्टेमखौ बोरै लांगोन जेराव मोनसे हादोर मोनसे हारिनि माने बेकबनखौनो सोलोंथाइ होननानै बुंनाय जायो। आरटिइनि दिनै बेबस्था राष्ट्रीय शिक्षा नीतिनि दिनै गोदान मोनसे माने बेयाव पलिसि फैबाय बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बेफोरखौ मिट खालामनायाव बेबायदि स्कुलफ्रा दिनै माने बिसोरो फावसायनानै थानो गोनां जादों। दा गोबां समाव आं गासैबो टिचारखौ बुंनो नागिरा माखासे एप ओंखारदों एटेन्डेन्सनि थाखाय बे गोबां स्कुलाव दिनैबो टिचारनि एटेन्डेन्सआ टाइमलि जाया बा क्लासाव फैनानै माखासे फोरोंगिरिनि बेलायाव माखासे होनना बुंदों आं बयखौबो बुङाखै मोजां टिचार
क्वालिटी टीचार आरो मेरिटोरियास टीचार दङ जायफोरनि थाखाय सरकारा आरो हारि आरो समाजाबो बिथांमोनखौ मान आरो बान्था बावबोदों किन्तु माखासे फोरोंगिरिनि फोरोंनायाव क्वालिटी जि टीचिं जानांगौ क्वालिटी जि इभालुएसन एसेसमेन्ट जानांगौ बेयावबो बहाबा नङा बहाबा जोङो माखासे थासारिफोर माखासे जेंनाफोरखौ जोङो नुनो मोन्दों दा बेखायनो फरायसा फरायसुलिनि माने एटेन्डेन्सआ जथेस्थ पुर जायो गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलाव दा एनरलमेन्टआ खमायलांबाय साब्रै साबा साथामजोंनो दिनै स्कुला सोलिनानै दङ सरकारि स्कुलनि अबस्थाया माने दिनै जथेस्थ चेलेन्जिं टाफ सिचुएसनाव दङ आरो गुणोत्सवबो जिहेतु सरकारि स्कुलावसो खुङो दा सरकारि स्कुलनि अबस्थाया बेबायदि जायोब्ला जोंनि हारिनि जोंनि मिडियामनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि क्वालिटी इडुकेसन फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि केरियारा मा जागोन बे जोंनि थाखाय साननो गोनां दा बेखायनो बे बेलायाव जिखिनि जोंहा 16टा बिटिआरआव जि ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिस दङ बेयाव बिअ अफिसार दङ बेयाव स्कुल इन्सपेक्टर दङ एसआइ बिथांमोना फिल्डआव थांनांगौ स्कुलाव थांनांगौ भिजिट खालामनांगौ एकाडेमिक पारफरमेन्सखौ नायनांगौ एकाडेमिक एनभायरनमेन्ट बिल्ड आप खालामनायनि थाखाय खामानि मावनांगौ किन्तु गोबां समाव जों नुयो जे बिअ आरो एसआइ लेभेल गासिबो नङा माखासे बेखौ क्लियारलि बुंबाय थादों जोङो माखासे लेभेलाव बेयो प्रपारलि जायाखै जों बेखौ नुनो मोन्दों आरो बिनि थाखायनो जे लकेल लेभेलनि जि लकेल गभर्नमेन्ट लकेल बडिसफोर दङ पन्सायतबो जानाय भिसिडिसिबो जानाय गुबुन गुबुन लेयाराव जानो हायो बे लेभेलावबो बे लकेल गभर्नमेन्ट बडिसा जेरैबायदि स्कुलखौ जोथोन लानांगौ एकाडेमिक एनभायरनमेन्ट बिनि रिजाल्ट फरायसा फरायसुलिनि बेयाव गासै जि स्कुलनि माने अभाब अभियोगनि बाथ्राफोरखौ जेरैबायदि इन्ट्रेस्ट होनांगौमोन जों इन्ट्रेस्ट होनाय नुवाखै दा बेखायनो दिनैनि जि गुणोत्सवनि जि रिजाल्टनि थासारि बेबायदि आरो जोंनि टेक्स्ट बुकआ बर' मिडियामनि टेक्स्ट बुकआ 4 नम्बर लिस्टआवसो प्रिन्ट आउट जायो होननानै जों मिथियो जायनि थाखाय जों दाबि होबाय थादों 1 मास 2 मासावबो टेक्स्ट बुकआ प्रपारलि सफैया दा टेक्स्ट बुकआ रानबाय किन्तु दाबो सफैजोबाखै 6 मास जालांबाबो जुदि टेक्स्ट बुकआ सफैयाब्ला माखौ फरायगोन रिजाल्टआ बोरै जागोन आरो बिनि माने भबिष्यतआ मा जागोन बे जोंनि थाखाय जथेस्थ क्रुसियेल मोनसे पार्ट आरो बेखायनो फैगौ 10 एप्रिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो 500 फोरोंगिरि ब्लक जोङो बे बिअ लेभेलनिफ्राय बै एरियानिफ्राय जिल्ला आरो साब डिभिजन लेभेलनिफ्राय एलपि एमइ हाई स्कुल हायर सेकेन्डारि टिचारफोरखौ लानानै जोङो मोनसे रिभिउ डिसकासन आरो फेक्ट फाइन्डिं मानो रिजाल्टआ गाज्रि जादों मा कारनाव रिजाल्टनि अबस्थाया बेबायदि सहैखो बिनि थाखाय जोङो मोनसे रिभिउ डिसकासन जों खालामगोन आरो बेयाव जोङो बर' थुनलाइ आफादखौबो हांख्रायगोन अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएसन बिथांमोनखौबो हांख्रायगोन आरो 500 फोरोंगिरिफोरखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माने अडिट'रियाम हलाव जोङो सानसेनि मोनसे पर्यालोचना मिटिं खुंनानै भबिष्यतआव जाहाथे बेबायदि जाया आरो इयुनाव 2026आव जाहाथे जों मोजां रिजाल्ट मोननो हायो बिनि थाखाय जोङो बेयाव सावरायनाय जोङो हाबाफारि लागोन आरो बेनि खामानिखौ जों मावगोन गुबुन फारसेथिङै 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय आसाम सरकारनो जों लिस्टखौ होबाय गासै लिस्टखौ जोङो जमा होनाय जाबाय सोलोंथाइ मन्थ्रिजों रायज्लायनाय जाबाय आरो दा मावनो गोनाङा आसाम सरकारनि नाथाय आसाम सरकारा दासिमबो बेसेबां स्कुल लागोन आरो मा मेथडजों मा मडेलिटिजों मा पद्धतिजों लागोन बेखौ दासिमबो क्लियार काट खालामाखै बिथांमोना केबिनेट रिजोल्युसन लादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि आरो बेयाव 6 शिड्युल एरियायाव रिलेक्सेसन होगोन होननानै बुंदों बा आन्डार डेभलप ब्लक एरियाखौ रिलेक्सेसन होगोन होननानै बुंदों किन्तु दासिमबो बाजेट सेसन जोबखांनायनि उनाव क्लियार काट बेबायदि बिथांमोना जेबो सिद्धान्त लानायखौ जों नुवाखै जों दाबि दैखांदों जे आसाम सरकारा गोख्रैनो 6.3 नि आदाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ मावनांगौ आरो गुणोत्सवनि रिजाल्ट गाज्रि जानायनि बेलायाव आसाम आरो बिटिआर काउन्सिल जिहेतु डिपार्टमेन्टआ मोननैबो सरकारनि लेभेलाव दङ मेजर मोनसे इनिशिएटिभ लानानै रिजाल्ट मोजां खालामनायनि थाखाय जे वर्स्ट आरो पुअर पारफरमेन्स दिन्थिबाय बे जोंनि थाखाय लाजिथाव दुखुनांथाव बेखौ इमप्रुभ खालामनायनि थाखाय बयबो माने सरकारि लेभेलाव बिबान लानांगौ आरो गार्जेन स्टुडेन्ट टिचार आरो जोंनि लेभेलाव जोङो हाबा मावनो थाखाय जोङो रेडि आरो जों मावगासिनोबो दङ गोजोन्थों बिटिआर एकर्डनि जिहेतु माखासे आद्रा थाबावनाय दफाफोर बेफोरखौ मावफुंनायनि बेलायाव दासिम माबायदि पर्यायाव दं एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुनि जि रेसपन्सिबिलिटि
एबसुआ जिहेतु एकर्ड सिगनेटरि अर्गेनाइजेसनमोन जोंनि दाबि जोंनि आपिला भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव कन्टिनिउआसलि दङ जोङो प्रेसार बिल्डिं खालामदों डेम'क्रेटिक जोंनि जि माने प्रेसार बे प्रेसारा दङ आरो बे कन्टिनिउआसलि थागोन बे इमप्लिमेन्टेसननि गुबै रेसपन्सिबिलिटिया रला जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जायो आरो जोङो बायजोआव थानानै डेम'क्रेटिक आफाद हिसाबै जोंनि गुबै रेसपन्सिबिलिटिया जाबाय जों सरकारखौ प्रेसार होनांगौ आसि दिन्थिनानै होनांगौ आरो मा माया एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जाखो आरो मा माया आद्रा दंबावो बिनि सायाव जों गुवारै गोथौयै अलरेडि बुंनाय जाबाय गामि सोसननायनि बेलायाव साथि खाना हाबबाय आद्रा थानाय गामिखौ जोङो गिबि मन्थ्रि आरो पीयूष हाजरिकानो जमा होनानै दोनदों मावनो गोनां दायित्वआ बिथांमोननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव जिखिनि 10टा कलेज जाखांनायनि उनाव आद्रा दङ एलपि एमइ हाई स्कुल हायर सेकेन्डारि आरो कलेज बेखौ जोङो डक्टर रनज पेगुनो होबाय बेसेबां खरसा बेसेबां बाजेट बेसेबां सेलारि हेडआव फैसा नांगोन बिनि हिसाबखौबो दिहुननानै होबाय मावनो गोनाङा दा सरकारनि लेभेलनि आरो जिखिनि इनस्टिटिउसन जिखिनि दङ बर' कछारी काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि दायित्वआनो जा बा जोंहा जिखिनि इनस्टिटिउसन गायसननांगौनियानो जा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआनो जा एनडिबिनि रिलेटेड जेसेबां दङ केस उइड्र खालामनांगौ जेलनिफ्राय दिहुननांगौ समस्त प्रक्रियायाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जोंनि दाबि जोंनि आपिल डेम'क्रेटिक जोंनि जि प्रेसार बे कन्टिनिउआसलि दङ मावनांगौनि रेसपन्सिबिलिटिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे मोनथाम सरकारा जइन्ट इनिसिएटिभआव खामानिखौ मावनांगौ आरो जिहेतु एकर्ड सिगनेटरिफोरा दिनै सरकाराव दङ आरो आसाम सरकार भारत सरकारजों मोनसे गुडविल सरकारनि एलायन्सआव दङ दा बे बेलायाव बिथांमोननियावबो दायित्वआ थाबाय आरो जोंहा आसा दं जे भारत सरकारा खोथा होनाय बायदि एकर्डखौ सम मथे मावफुंनानै होगोन आसाम सरकारा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ सम आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोंहा मिजिं दङ आरो बेखायनो जोंनि प्रेसारा कन्टिनिउआसलि दंबाय थायो गोजोन्थों